खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आं दिनै जोंनि न'आव मा मा बिफांफोर दङ बेखौ खोन्थानो नागिरदों बे जाहैबाय सेफालि बिफां बियो थानांगौ आरो हिसाबाव न'आव ओमफ्राय बिनि बिबारखौ जोङो बाथोनबो जाजायो आरो मा होनो भाजाबो जाजायो भाजा बायदि माने अनलाजोंबो जाजायो आरो बिराद मोजां मोदोमो फुङाव बिनि बिबारा बेनो लामायाव दं आरो बेनो बिफाङानो सेफालि आरो बै थुलुंसि आरो ओमफ्राय बे जाहैबाय निम बिफां जोंना निम बिफाङानो बिराद गोजौ जालायलायबाय बेबो थानांगौ बिनि माबाखौ बा अक्सिजेनखौ जानो मोनबा मानसिया देहाया मोजां जायो बेनो आरो नैबे जाहैबाय राम थुलुंसि बेबो थाथारनांगौ मानसिनि न'आव ओमफ्राय जोंनाव दं आरोना बे राम थुलुंसियाबो सान्ति खालामो होननानै जों मिथिनाय जायो न'खरखौ आरो अबेबा खामानियाव नांगौबो खोमा आं बांद्राय मिथिया ओमफ्राय नैबे जाहैबाय मेलेरिया बिफां बेबो थाथारनांगौ आरो न'खराव बारा जेनेबा लोमजालाबाया होननानै मिथियो आङो माने बे न'नि आइया खोन्थादों आंनो मेलेरिया बिफां आरो बे फिथाइखौ जाजायो बेनो बिफां नैबे जाहैबाय ना देवना बिफां बे बिफांखौबो नांथारगौ उन्दै गथ' मानसिया गाबबाय थायोब्ला बेखौ मोनामसुबानो गथ'आ गाबगायो आरो माबा मोनामलाबायनाय मोन्दोंबा एखमबा बेखौ मोनामसुब्लानो स्रां थाङो आरो बेबो थाथारनांगौ आरो मानसिनि न'खराव ना देवनायाबो उन्दै गथ'फोरनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट माने गथ'आ गाबगायो नालाय बेखौ माबाबानो मोनामसुबानो जोंनाव गोबां लांफैयो मानसिफोरा बेनो